नोंनि गथ'आनो नोंनि धोन दौलत। नोंथांनि गथ'आ मोनाब्लानो लेखा फरायो आरो सोरांब्लानो लेखा फरायो नङा होनबा? नंगौ, जोंनि गासैबो बिमा बिफाया गाव गावनि गथ'खौ मोजां लेखा फरा, मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानानै सासे अफिसार IAS, IPS, ACS, APS खालामनो सिमां नुयो। बैयो अराय सैथो बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। नाथाय नों गावनि गथ'खौ सासे गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायाव नों गाव बिमा बिफानि गोबां बिहोमाबो थानांगोन। नोंनि गथ'आ मोनाब्लानो दर फांथेनानै लेखा फरायो नङा होनबा? नाथाय नोंनि गथ'आ दरजा फांथेनानै लेखासो फरायदोंना गुबुन माबा मोनसे लेखा फरानि अनगा गुबुन खामानियावसो बेस्थ' दं? जानो हागौ नोंनि गथ'आ दरजा फांथेनानै लेखा फरायनायनि मुङाव मबाइलाव बेस्थ'। जानो हागौ खोमायाव इयारफन लानानै गेम गेलेनायावसो बेस्थ'। आरो नोंथांनि गथ'आ सोरांब्लानो लेखा फरायनानै दरजा फांथेनानै थानो हागौ, नाथाय फुंनि समाव बयबो उन्दुनायनि नारसिननाया बारा जायो। बेयाव फरायनायनि मुङाव उन्दुलांदोंबो जानो हागौ। बेनिखायनो नों नोंनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव नों नोंनि गथ'खौ सासे अफिसार IAS, IPS, ACS, APS खालामनो नाजानायाव गथ'जों लोगोसे नों बिमा बिफानिबो समान समान सांग्रां जानांगोन। गथ'खौ फरायनो सिखारहोनानै नों बिमा बिफाया बिसनायाव फिन आरोबाव आरामै उन्दुफिनना थायोब्ला नों नोंनि गथ'खौ थांखिसिम सौहैहोनो हायाबो जानो हागौ। नोंनि गथ'आनो नोंनि धोन दौलत आरो नोंनि गथ'खौ नोंनि धोन दौलत खालामनो नों बिमा बिफानिसो बांसिन सांग्रांथिनि गोनांथि। जोंनि बर' हारिनि गेरेमसा महर होनायाव नों आं आरो गासैबो बर' माहारिनिनो बिबान दं। बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि बे मेसेजआ जानो हागौ सोरनिबा न'खर आरो गथ'खौ एसेब्लाबो सोलायहोनो हागोन होनना बेनिखायनो साफ्रोमबो बर' हारिनिसिम खावलायनाय थाबाय। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।